So hey guys, welcome back to my channel and another vlog. So माने गोबाव सम जाबाय माने भिडिअखौ आपलोड खालामाखै माने मास मोनसेयानो जाहैबाय ओमफ्राय दिनै ट्राइ खालामगोन मोनसे भिडिअ बानायनो ओमफ्राय आं अलरेडि थाम्बनेलावबो होनानै दोनखाबाय आं दिनैनि टपिकआ मा जागोन स' दसे थानानै आं नेबाय थादोंसै दायो आं मा खालामगोन आं जेबो टारगेट गैथ'आ जिखिजाया आं जिरायथ'ना दं दे न'आवनो स' आङो नेगासिनो दं बेनिफ्राय बेसेबां गोबावजों सफैगोन बेखौ आं मिन्थिया दे ओमफ्राय दायो जों नेबायल' थादोंसै ओमफ्राय दायो फैबाथाय माने लाङिनसिम लाना फैदोंसै आङो लाङिन लाना फैनानै डाइरेक्ट न'आव फैदोंसै ओंखाम जाहोदोंसै माने बेयो फुङावनो फैदोंना माने गोजानबो लामाया बेनिखायनो माने ओंखाम जाहोनानै हरदोंसै मानसिया हर थागोन होननानै बुङाखै दे दाखालिनिफ्राय बुंगासिनो आं थांगोन आरो फैगोन होननानै जास्ट 1 घन्टासोल' थागोन बायदि मोनदों आं फैबाबो जोंहानाव बेनिफ्राय माने मोनसे खोथा नोंथांमोना सानदों जानांगौ माने एसेबां गोजाननिफ्राय बोरै फैनो माने माबायदि माने खबर मोननानै बाइकखौ लानो फैनो होननानै स' बेनिबो मोनसे माने स्ट'रि दं आरोना फिसानो स' आं नोंथांमोननो बुंनानै होनि माने दाखालि बावै जाहैदों माने बाइक लानो फैनायनि खोथाया बोरै एसेबां गोजाननिफ्राय माने बे जोंहानि जायगायाव माने बाइकखौ नागिरना मोनदों होनबाथाय नै दाखालि बियो माने हलियाव दे ओमफ्राय माने हलियाव बियो जेब्ला दाखालि आं हलि खालि माने बेबो हलि गेलेहैगासिनो आरोना ओमफ्राय बेफोरनि बाइकखौ लानानै बिसोरनिबो RX100 दंमोन गंसे बेखौ लानानै थांदों ओमफ्राय आंबो थांबाय गामिनिफ्राय थांनानै आङो माने बे फैबाय थानाय समाव आं मोनसे WhatsApp स्टेटास बानायदों फार्स्टआवनो नोंथांमोना बेखौ नायना लाग्रो नारदो फैदो गादो कि गादो वा दाबायलाय दुङा ओंखारलांदों माथो ओमफ्राय मानो सालाय जायाखै सेनानो जाबाय डेन्जार हेभि ड्राइभार ना नोङो बे स्टेटासखौ नुनानै माने बियो सोंबाय बे गारिया दङ नामा होननानै ओमफ्राय फानोना फाना सोंलाय होननानै बुंबाय ओमफ्राय आं बुंबाय बेयो फाना होननानै ओमफ्राय माने दुस्रायसो नालाय जिखि जादोला ओमफ्राय जोंहानाव दंखायोमोन दै बेफोरबायदिनो सेम दंमोन RX100 दा जायबा लांदोंना बियो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअबो नुबाय जानांगौ मानोना आंना बे भिडिअ लेट जाना फैगोन नालाय ओमफ्राय बुंबाय आङो जोंहानाव दङ फादारनाव आं रायज्लायनानै नोंनो हरगोन होननानै ओमफ्राय माने लोगो जाहैबाय नालाय आङो सानखाबाय जे लांथोसै ओमफ्राय जोंहा फादाराबो फानगोन होनखादों ओमफ्राय आङो बुंनानै होबाय दे फै नोङो रायज्लायनानै दा ओमफ्राय बियो दा फैगासिनो दं बेखौनो ओमफ्राय जिखि जादोला दा दसे थानानै सफैबाथाय आङो ससेल' भिडिअ बानायगोन एसेबांखिनि बानाया जास्ट बानायबाथाय 2 मिनिटल' बानायगोन आं बेनि सायाव भिडिअखौ आरोना स' बेजाय ना मासे लाबाय बेनिफ्राय बयलारबो मासे लाबाय ओमफ्राय दायो जोङो बयलार दखान सिङावनो दङ दासो सफैदों 1टासो जाबाय नामा दिनै पैसा आज डेट कितना था आज कितना है 24 या 26 मार्च हाँ 26 हाँ 25 होगा शायद 25 या 26 हाँ जो भी हो हाँ आज लांगिन में था लेकिन पता नहीं मैंने किसी को भी नहीं बोला कि तुम्हारा है लांगिन घूमने आया है क्यों आया है बोलो क्यों आया है बोलो एक बार बोलो आया है पता चलेगा बने रहिए हाँ ठीक है दिल बहुत बड़ा है स' दायो माने ओंखाम जाखांनानै जोङो रेडि खालामफैबाय दे माने थाबनो थांनांगौना गोजान लामा बेनिखायनो ओमफ्राय बेयो माने जोंहानाव जेबो भिडिअ बानायदिया मानो होनना बुंब्लाथाय माने आंनो एलाउड गैखायाना आं केमेरा अन खालामनो होखाया जोंनाव फैबाथाय Sampai अच्छा दिख रहा है चलो हो गया मजा आ रहा है अब तो आने वाला है बाबा चलो इंतजार करो ठीक है कांग्रेचुलेशन थैंक यू सो मच चलो चलेगा ये
स' दायो जोङो माने एसे लामायाव दंफैयो बेरायनो थाखाय ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जागासिनो दं उसुखुथु जागासिनो दं गोसोआ बेनिखायनो जों दायो दसे बेयाव बेरायफैदों आरोना ओमफ्राय लामा गेजेराव जिरायना दङ बे मोनसे लामाया क्ल'ज जानानै दङ माने बे जाय आगोलाव खामानि मावगासिनो दंना स' बेनिखायनो जोङो बे साइडआव जिरायनो मोन्दों नङाबाथाय गारिया फैबाय थागौमोन खिन्थु मोनसे वान साइडल' गारि थांलाय फैलाय जागासिनो दं ओमफ्राय बे जाय जोंनि बे लाइना जों जिरायनाय लाइना गारिया स्टप जाना दं ओमफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै दायो माने भिभ'इस मोनाबो थांबाय दसे जाबाय बिसोरो 1 घन्टासो जाबाय नामा थांनाया ओमफ्राय जोङो बिसोर थांखांनायनि उनाव जोङो दायो बेयाव बेरायनो फैबाय आरोना बे जायगायाव स' जोंबो थांगोनसै मोनाबायबो सानाबो बारा गैला नै दोबैथारसिगोन बेयो दोबैनाय लगे लगे जोंबो होलांदोनसै नामा न'आव दोनसै एसेबा समाव थाजाया ओमफ्राय मा खालामगोन माने दिनै बुहुत बेकार नांदों मानो होनना बुंबाथाय माने बोरैबा थांगासिनो आरो गोसोखौ उसुखुथु होनो ओमफ्राय फादारनि बाइकखौथ' लांखाबायानो बिसोरो ओमफ्राय दा भिडिअ नुसिगोन भिडिअ नुखांबायानो जानांगौ बिसोरनिखौ आं लेटआवसो आपल'ड खालामगोन भिभ'इसआ जेब्ला गावनि भिडिअखौ आपल'ड खालामगोन ना जेखि जादोला भिडिअआ जोब्बाय बेनिफ्राय नोंथांमोना दासिमहालागै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो आंनि बे भिडिअआ जोबोर गोबाव जाबाय मास मोनसे जालांबायमोन